खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनो हायो। निकासियाव आसाम गरखा समिलन 27थि थामथि बोसोरारि सामलाय आफादनि जथुम। चिरां जिल्लानि गुरुबासायाव थांनाय दै जगायग्रा बिफाननि सिमफाट हेड वार्ड साब डिभिजननि मावख'खौ चिरांनि सुन्दारियाव सरकारा बोखांनो लांनायखौ ओनसोलनि गोबां खहा जागोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा दुखु फोरमायदों। मुलुगनां अहिंसानि सानखौ मैया क'क्राझार नोगोरनि मुलुगनाङारि गेवलां फोथाराव फालिनाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि बेंगिरि फनालि देखा बिथिंनि बाहागो लायो लोगोसे गोबां अंगहानि बिथांमोनाबो बाहागो लायो। फैगौ 5 दिसेम्बराव बारग' एनडिबि बिथांमोननो सोरखारा थांनानै थानायनि राहा होनायाव थालांनाय एबा मुं गैयै बारग' एनडिबि बिथांमोनहाबो देग्लायनि रांखान्थियारि बाजेटआव मोनगोन। बेनि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया होननानै मैया एमसिएलए सावरायगोरा आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांमोना फोरमायथिनानै होयो। गंसे गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि हारसिङै गंसे आयदाखौ गथ'फोरनो फोरोंनानै हायै थासारिजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। 2022 मायथाइनि फेब्रुवारियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय साखाथियाव थानाय रायजो-राजाफोरा गोजोन फोथाराव नारा हादों। बिटिआर हालामनि जर'खायै क'क्राझार ओनसोलनि गोसो गुदुं लाइमोन गेलेगिरिनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव काथालगुरियाव थानाय स्टक्स अथ'रिटिज अफ इन्डिया ट्रेड सिटीजआव फैगौ 9 आरो 10 दिसेम्बर 2021 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों गेलेगिरिफोरनि सायख' आनजाद हाबाफारि खुंनो थाखाय थि खालामदों। गुबुन गुबुन गेलेमु जेरै आर्चारि, थ्र'बक्स, वुशु, एथलेटिक्स, बक्सिं गेलेमुफोरनि थाखाय 12 निफ्राय 14 बोसोर गेलेगिरिनि सायख' बादायनाय खुंफुंनाय जागोन। जायफोर गेलेगिरिफोरा बे सायख' बादायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोना गावजों लोगोसे आरो बोसोरनि फोरमानथाय, जोनोम फोरमानथाय बिलाइ, गेलेमु बान्था मोन्नायनि फोरमान बिलाइ, 24 घन्टा समनि गेजेराव खालामजानाय आयुर्वेदिक आरो मेडिकेल भेक्सिन सार्टिफिकेट आरो 72 घन्टानि गेजेराव खालामजानाय आर्थिक टेक्स फोरमान बिलाइफोर लानानै फैगौ 9 आरो 10 दिसेम्बरनि फुंनि 9 रिंगायाव क'क्राझार साइन्स टेक्सि स्टेशनाव बाहागो लाफैनो हागोन। बे सायख' बादायनायाव स्टुडिय'आव लाखिनो थाखाय जायगानि खाबु फोरोंथाय होनाय जागोन। बेनि थाखायनो बे सायख' बादायनायाव गोसो गुदुं गेलेगिरिफोरखौ बाहागो लाहैनो थाखाय साइन्स टेक्सि स्टक्स क'क्राझारनि साइन्स प्रतीक कुमार ब्रह्मआ खावलायहरदों। रायमना महिलारिनि हाग्रा ओनसोलाव बड'लेण्ड टुरिस्ट डेभेलपमेन्ट ससाइटिनि गाहाय नेहाथारि दावबायफैदों। कभिडखौ लानानै लकसभायाव गौरा-गौरि सोंलु खालामनाय जादों। हाग्रामा महिलारिनि बाथ्रा बुंनायफोरा मोनसेबो भेलु गैया बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि इएम अरुप कुमार देब। बिथाङा
कर'ना भेक्सिन होनो थांनायाव गोबां गोथे फोथायनायखौ लानानै भेक्सिन लानायनिफ्राय जानगाराव थादों।